थ' फैलायबाय नै रायजोफोर मोनथिखाथारबायलै नोंसोरो थाबायनायखौ नुनानै मा साइडजों थाबायदों ओमफ्राय बबे जायगायाव फैगोन एकदम मोनथिखाबाय। ओरैबादि थान्दा कुल एसि रुमाव फैदां रायजोफोर माने माबादि एसि जायगा एसि जायगायाव फैलायबाय रायजोफोर नोंथांमोनखौ लानानै माबा मोनसे सावरायनांगौ दंलै एकदम भिडिअनिफ्राय दा ओंखार भिडिअनिफ्राय ओंखारबा माने आङो मा टपिकखौ लानानै नोंथांमोनजों सावरायगोन नोंथांमोनहा बेखौ मोनथिनाय नङा माने आंनि बेकग्राउन्डखौ नुनानै सोरबा है थालिरबारियाव थांलायबाय गन थाबायनायालाय होननानै बिदि दा ओंखारलां बिराद इम्परटेन्ट खोथा सोरबा सासे मानसिखौ दुमनो थांगासिनो दं आङो नायदोल' माने एसि जायगायाव फैदों आरो आं जायगा नागिरनाय र' बबेहाय थानांगौथाय एसे सायख्लुम नांगौलै बेफ्राव थानानै माबानो बरियासै ने रायलायनो नै र' बावथारले रायजोफोर एकदम सोलायथारनोसै आं माबा बे आंनि बेकग्राउन्डखौ मावगासिनो दं आङो हायाखै माने बिराद मोजां जायगा आङो खालामदों आरो नोंथांमोनहा नुगोन लासैनो जिरायनाया साबसिन जागौमोनदां नै बिदिबा साबसिन जायोना ने थ' बाव सोनारनानै रायलायनोसैलै रायजोफोर नोंथांमोनजों भिडिअनिफ्राय दा ओंखारदो रायजोफोर भिडिअनिफ्राय ओंखारबा माने मोनथिनाय नङा थ' ट्रपिकआ बेनो रायजोफोर माने आङो ओरैबायदि मोनसे नोंथांमोननि गेजेराव जे भिडिअ लाना फैदोंलाय गोदान ब्लग आरो माने बर' बिमाखौ बुनाय BPFनि मानसि जे UPPLआव भट होनायनि थ' एक्सुवेलि मोनसे खोथाया बेनो रायजोफोर आंथ' सासे इउटुबार हिसाबै माने आङो बे बुस्थुखौ दाखालिनो नुदों माने ससियेल मिडियायाव नुदों आङो भाइराल जानाय ओमफ्राय आं होआखैमोन आं दाखालि नुदों बे भिडिअखौ ओमफ्राय होनो ना मानो सानबाय थानानै आङो होआखै प्लास माने आङो बे भिडिअखौनो लानानै दिनैहाय नोंथांमोनजों सावरायनाय जागोन आरोखि ना ओमफ्राय दिनैहाय इउटुबार हिसाबै आङो बे बुस्थुखौ नाथ्रोदनानै दोननो हायाखै आरो आङो माने बे बुस्थुखौ होसिगोन नोंथांमोना आङो बेखौनो लानानै सावरायगोन दिनै आङो गेजेरनि मानसि आङो सोरबा राजनितिकआव बबेबा राजनितिकआवबो गैया हिसाबै आङो ना UPPLनि ना BPFनि आङो गेजेरनि मानसि रायजोनि मानसि हिसाबै आङो बे रिपर्टखौ होगोन थ' मेन खोथाया बेनो जुदि बे भिडिअखौ नायनानै आरोखि ना सोरबा BPFनि मानसिया दुखु मोननो हागौ बाव आंहा जेबो प्रब्लेम गैया दुखु मोनो ना सिन्था जायो ना गाज्रि मोनो ना मा मोनो बे नोंथांमोननि इस्सा खिन्थु समायसाखौ नायनानै आङो बाथ्राखौ बुंगोन नालाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे थ' गिबियावनो गासैखौबो खुलुमहरनाय थाबाय रायजोफोर आरो नै फिन खनसेबाव गोदान ब्लगावहाय गोदान भिडिअआव माने आंनि रिंहा बर' चेनेलाव गासैखौबो माने गोथार गोसोजों आरो फिन खनसेबाव बरायनानै लाबाय आरो ना ओमफ्रायथ' बिदिबा भिडिअआव थांनि रायजोफोर बयबो भिडिअनिफ्राय ओंखार भिडिअखौ जोबजासे नायलां नाथाय आङो बै जे आयं बर' बिमा जाय मानसियानाखि UPPLआव भट होनायनि थाखाय बुजादोंना बेनि भिडिअआ आंनाव माने क्लिप दं बे भिडिअ क्लिपखौ आङो लास्टआव नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोनहा नायलां थिग आं साननाया बेनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ सोरनिबा चेनेलाव बा बबेबा ससियेल मिडियाआव भाइराल जाखादों नालाय बे बुस्थुखौथ' नोंथांमोनहा नुखाबाय नुदोंब्लाबो प्लिज अननानै जोबजासे नायलां जे आं बे भिडिअनि बिसय मा बुंगोन अब्ला नोंथांमोनहा बुजिगोन आरो ना माने भटनि जुनैनो भटखौ UPPLनाव होनायनि जुनैनो बर' बिमाखौ बुबाय आरो दम दंब्ला UPPLआव भट होग्रा साराबाव नोङो मा होननो आं नोंखौलाय मिथिबाय जोंनावबो गोबां दं हैयावबो गोबां दं UPPLनो भट होनाय मानसिफोर फैनानै बुफैलाय हायोबा दम दंब्ला सासे बर' बिमाखौ बुरि मानसिखौ नों लोंनानै बुनो हानाय सोर होदों हाग्रामा होदोंना सोर होदों नोंलाय बे पावारखौलाय खोनासं जोंबो UPPLखौबो मोजां मोनो हाग्रामाखौबो मोजां मोनो ट्रेक्टरखौबो मोजां मोनो BPFखौबो मोजां मोनो बर'नि राजनितिक हिसाबै जोङो मोननैखौबो जों मोजां मोनो जोंनाव बिदि दस सिनाय गैया दिनैहाय साला नोङो सासे गावनि बिमाखौ माने UPPLनो ट्रेक्टरनो भट होनायनि जुनैहाय बिमाखौनो बुदोंनो बे बुनाया बे बुस्थुआ बे रिपर्टआ दा अबे बुस्थुआव माइनास पइन्ट जानानै थादों बेलाय नों मिथिगौना बेखौ अबे BPF राजनितिक हान्जाया बेबायदि मानसिखौ मानो सोनानै लानांगौ जाखो बेफोरबायदि बिमाखौ बुग्रा मानसिया बे राजनितिक दलाव हाबनानै थानो समाया बियो डाइरेक्टखा
राजनितिकआव जोंबो हायो हाबब्ला मिथिबाय बिसि गोबावनिफ्राय राजनितिक मावबोनाय बेलाय बिसि गिदिर लिडार बेलाय सासे बिमाखौ साला भट होनायनि जुनाव UPPLनो भट होनायनि जाहोनाव बिमाखौ बुनाय माबायदि मानसि बेलाय बर' समाजाव बेफोरबायदि बाथ्राया बेफोरबायदि कारेक्टारनि मानसिया बेसेबां गनायजाथाव रायजोफोर नोंसोर कमेन्ट खालामलाय आंथ' नोगोद माने दुखु मोनदों ट्रेक्टराव भट होनायनि जुनैनो गावनि बिमाखौनो बुनाय मा गनायजाथाव बाथ्रा बेलाय लोंनानै बुनाय राजनितिकआ दिनै दं गाबोन गैयालै मिथिबाय नोंबो सानसे नांगालावब्ला UPPLआव फैनांगोन नोंबो सानसे UPPLनिया हयथ' समनि गेजेराव नांगालाव थांनांगोन मिथिबाय बर'नि राजनितिकसो बेयो मोननै बे मोननै दलखौबो जोंनो बर' जाथिनि थाखाय नांखागौ बुजिबाय दा बे राजनितिक दला जोंनावहाय दा थानांगौ जोंनि बड'लेण्डआवहाय जोंनो मोननै राजनितिकखौबो नांगौ दिनै बे बड'लेण्डआव जानाखि डेभेलप जानो थांगोन बेफोर माने गासिबो पलिटिकेल पावारजोंसो जोंना बेहाय डेभेलप जागोन नालाय नोङो साला गावनि बिमाया जुदि ट्रेक्टराव होब्ला जे बेखौ बुनांगौ गावनि बिफाया जुदि नांगोलाव होब्ला जे बेखौ बुनांगौ बे नङा मिथिबाय नों लोंनानै जुदि कन्ट्रल खालामनो हायोबा लों कन्ट्रल खालामनो हायाबा लोंनानैबो लाब गैया मिथिबाय हायोबा नोङो कन्ट्रल खालामनो हायाबा दंफां मुराफोरखौ सौख्रुबलाबाय बुख्रुबलाबाय खिन्थु गावनि बिमा बिफाखौ बेफोरबायदि बुनो नाङा हयथ' नोङो नोंनि बियो असे बिमाबो नङा जानो हागौ बिफाबो नङा जानो हागौ खिन्थु बर' जाथि हिसाबै बियो बर'नि बिमा बुजिनानै ला खोथाखौ बुजिबाय आङो बे बुस्थुखौ माने भिडिअ खालामनो गोसो गैयामोन आं दाख्लैनिफ्राय नायदों दाख्लैनि नुदों बेखौ ससियेल मिडियाआव खिन्थु सासे इउटुबार हिसाबै आं थानो हायाखै जों राजनितिकनि मानसि नङा हिसाबै जोंहा माने ओरैनिखौबो होनो हानाय जोंनाव राइट दं बे हिसाबै आङो बे बुस्थुखौ दिनै होबाय जुदि सोरबा जुदि BPFनि मानसिया आंनि दिनैनि बे भिडिअखौ नायनानै गाज्रि मोनदोंबा नायनो बादोंबा ओंखारलां आपत्ति गैया खिन्थु डाइरेक्ट बुंखायो आङो खिन्थु बे बुस्थुआ बे बुनायनि रेकर्डआ ओरैबायदि माने गाज्रि जाबाय पाब्लिकनि गेजेराव समाजनि गेजेराव ओरैबायदि माने नों ओरैनो थाल मोनखायो भट होनायनि जुनै बर' बिमाखौ BPFनि पार्टिनि मानसिया बुदों बेसेबां खोनासंनो गोदै ना गोथाव ना गाज्रि जाखो बेलाय नोंथांमोनहा अलरेडि मिथिखायो बेबादिनो BPF होननाय लोगो लोगो BPFनि पइन्टआ माइनास खासै दा बेफोरखौ साननानै नाय आंनि धोरोमनिफ्राय बुंनांगौ बाथ्राया बेल' बेबायदि मानसिखौ राजनितिक दलाव सोनानै लानानैबो लाब गैया आरो बेफोरबायदि जुदि सोरबा बबेबा राजनितिक दलावहाय बेफोरबायदि कारेक्टारनि मानसि थायोब्ला बेखौ राजनितिक दलाव सोनानै दोननानैबो लाब गैया बेफोरबायदि मानसिया राजनितिक दलनिफ्राय ओंखारनानै दलद न'आव थानायानो गाहाम मिथिबाय राजनितिक दलखौ जों बर' समाजा बर' रायजो राजाफ्रा सोरखौबा बुलायनाय सोरबा उमुगनो भट होबा बुलायनाय सोरबा उमुगनो माबा होब्ला बुलायनाय बेफोरबायदि जोङो साना राजनितिक दलखौ जोङो ट्रेक्टर जा BPF जा जोंनि बर' समाजा डेभेलप जालांनांगौ बे राजनितिक पावारजोंनो जों बेफोरबायदिसो फोथायो मिथिबाय दिनै साला नोंसोरो हनै लोंनानै ट्रेक्टराव भट होनायखौ बुदों उमुगाव भट होनायखौ बुदों हायोब्ला नोङो आं मोनसे नुदों माने बैहाय मा होनो ओमफ्राय बे भिडिअ क्लिपखौ दा होगोन आं नांगालनि फ्लेगखौहाय जमा गारनानै दोननाय मिथिबाय नांगालनि BPFनि माने जेनाखि फिरफिला ना फ्लेग बेखौहाय माने एकदम मोनसे खनायाव जमा गारसोनानै दोननाय आरोखि आरो बे फ्लेगसो मिथिबाय फ्लेग माने नोंनि खर' बुजिबाय ना नों इण्डियान फ्लेगखौ मा खालामो इण्डियान फ्लेगखौ हायोबा गाफुनानै माबा खालामनानै बिदि गारसोनानै दोनलाय नोङो गाबोननो सिबिआइ ओंखारोना ओंखारा फ्लेग बियो जोंनि BPFनि फ्लेग मिथिबाय जोङो मोननैबो राजनितिक दलखौ बखिनो थाङा मोननैबो राजनितिकआ आं दहायनो सिगाङाव बुंखाबाय मोननैबो राजनितिकआ जोंनि थाखाय गोनां जों मोननैबो राजनितिकखौ मोजां मोनो खिन्थु आं मोनसे बाथ्रा बेनो आं बै फ्लेगनि सोमोन्दै बुंदों दे रायजोफोर नोंथांमोननो दा बे भिडिअ क्लिपखौ खोन्थागोन आं माने फ्लेगखौनो ओरैबायदि गारसोनानै दोनदों आरो नाङा थोबाय बे बुस्थुआ राननानै आग्लायबाय लांनानै दोनै दा मोनसे स्ट'राव बेखौलाय मा मोनसे हाग्रायाव गारनानै फेसेवनांगौ बेफोरबायदि अदामि भेलु गैयै बेफोरबायदिथ' खालामनो मोना ना BPFआ सानै साथामनिल' मोनसेल' माबा मा होनो बिदिखौ राजनितिक जाखो ना सारा समग्र रायजो राजाखौ लाना मोनसे राजनितिक दल जाखो गावसिनि बेफोरबायदि कारेक्टार खालामनो थाखाय फ्लेगआ ओरैबायदि मैल्य गोनां फ्लेग मिथिबाय
बे बुस्थुआ बेफोरबायदि गारनानै फेसेवजाग्रा भेलु गैयै बुस्थु खालामजाग्रा नङा बुजिबाय दा बे फ्लेगआ जोंनि खर' बर' हारिनि बर' जाथिनि मोनफा खर' बियो फ्लेगआ बे नांगालनि फ्लेग नांगालनि सावगारिखौ होनानै जुदि नांगालनि राजनितिक दलखौ जुदि बियो सिनायथि होनो हादोंबा बेसे गिदिर बियो फ्लेग बेहा बेसेबां मैल' दं हायोबा नों बै बर' बिमाखौ बुग्राया बेफोरबायदिखौ इनकाउरि खालामना बेफोरबायदिखौ हम सोर बेफोरबायदि खालामो बेफोरबायदिखौ आदर खालामनानै बेफोरखौ जोथोन खालामनानै न'आव दोनै बबेबा स्टराव दोनै थ' रायजोफोरा नोंसोर मा रोखोम मोनदोंथाय आं माखासे बाथ्राफोरखौ बुंला नामा आं बुंनाया नोगोद गोलाव बाथ्रा दंमोन खिन्थु आं दिनै बुंथ'ला मालाबा सम लानानै बुंसै थ' फाइनालि आंनिफ्राय मोनसे खोथाया बेनो जुदिसो आङो नैबे भिडिअनि थोरोबै सोरखौबा पार्सनेलि माने गनायजाथावै बाथ्रा बुंदोंब्ला गोसोआव नांदोंब्ला मोदोमाव नांदोंब्ला अननानै क्षमा खालाम खिन्थु बाथ्राया जुदि सैथोब्ला आंनि बुंनाय जुदि बाथ्राया सैथोब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो आं भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननो देखायना होगोन नोंथांमोनहा भिडिअ क्लिपखौबो नायलां मोननैबो भिडिअ क्लिपखौ आङो नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोनहा नायलां ओमफ्राय कमेन्ट खालामना हो चेनेलावबो थ' दिनैनि गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय रायजोफोर लोगोसे खावलायनाय थाबावबाय गोदान जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला आरोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै अलाव होनानै ला थ' रायजोफोर बाय बाय थेंक इउ बिखाबो सादों आरो नैबे फाफ्लिखौबो फाफ्लिखौ थिखोनो हाया बे फाफ्लि माजों बुखो गानाय बायदि मोनो दा मिजौ बिदिनो बिखायाव हां लानो हाया दा नैबे बिखायाव सायो बिनि खिलिबाबो बायजोबलायबाय गुरला जारला जाजोब्बाय खानाया आघात जादों बेलाय बहायनो गावस्रा लोंनानै दंखायो सानैजों दाना आंखौ जौ बायनो थिनबाय जौखौ आं लाया होनना बुंबाय आं जिरायहांनायावनो जि बुयैबाय आं थांनो बुयैबाय गस्लायाबो नै जिजोबदों माबा गस्लाखौ आयु मारै गस्ला जिखो नंबाय आङो मादै ना मा नाम आंना सावथि बसुमतारी सुथारपारा सुथारपारा मा जाथाय जायामोन बिदिनो दरखं गास्ला मोनै बबाव होआ होनबाय आहाबो ट्रेक्टराव होदों होनबाय दाना ट्रेक्टराव खामानि गैया लाब गैया ट्रेक्टरा बायजोब्बाय होननानै बुंबाय ट्रेक्टराव ओमफ्राय आंहा जेरावखि होआ होलाबायबाय आं ट्रेक्टराव होदों ट्रेक्टरनि मानसि नालाय होननानै बुंदों माला जायामोन माला जायामोन दहायसो 12था समाव सोरमोन बे सोमदोन ओमफ्राय खायला होनो नामगारिखौ सासेया जन' बिसोरो नांगालनि नालाय नैबे समाव बेफोर गासिबो बान्दोल नांगोल हानजानि फ्लेग नाथाय जोङो दुखु मोननाया बेनो बिथांमोना गावसोरनि अस्तित्य एबा नांगोलनि जिथु मर्यादा बेखौ बेबायदि इउसलेस खालामनानै गारना दोननो नाङा